जाबायलै खारै खारै फैना ओमफ्राय देरहासारमोननि गामियाव फैबाय मादै ओमफ्राय जालांनोसै माबाखौ मा होनो पुरि काजलगावनिफ्राय नंखाया नंगौथाय नंगौ बे माबा होनदांने सिगां सिनायमोन दा नङा आं नङा गोदाव सोराव नाम लालाबाय मानसिफ्रा बारा नुवा दालाय सिनेमायाव खथ' नुयोथ' बेखौबा सिनायथारो सोरखौ जायखौ नाम लादो नाम लाना हामा ओमफ्राय न'आ बेयावनो मादैमोन ना बैयाव हेलौ ओमफ्राय माथो माबायदि मादै न'खर संसार माबायदि सोलिदो बेफोरबायदि दखान बिजनेस मानो आइ मोजाङैनो दङ दायो गय बागान दंसै खोमा इसेल' दङ ना गैया फैयाखै न'खरावबो मोजां बेनिफ्राय बिब्दिनो दखानबो आरो ना दखानाबो मोजां सोलियोना बेलासियाव फैनानै बेयावनो सोलियो आरो ना तुबनो ओंखामबो सङो नामा माबा रुनो सावमिन रुनो दै फुदुंदों आङो गामियावनो आरामसे सोलियो आरो ना है मानसिया फैखाय दामानि बर'दिननि माबाखाय दा मानसिया जाथ'वाखैना बर'दिननि दा पिकनिकआवबो जायो आरो ना गामिबाबो जायो गामिनियानो जाफैयो गामिनियानो आरामसे सोलियो आरो ना बे माइ गायनाय माइ हानाय जाना होयो बेस्राफोर गामिनि बाबु अननानै जाना होयो आरो मा जाना होयोना औ बिदिनो न'खर संसारखौ सालायनो हाबा आरो मा नांगौ जोंहा गैया नालाय दा जाना होयो आरो ना मोजां गोदाव सोराव जाबाय दखान होनानै जाथोंसै होननानै गामिनि मानसिया जाना होफैयो जाफैयोना मम'बो बानायो बरिया बानायोमोन सिगाङावहाय ओमफ्राय दा बानायासैहाय दा बानायाखै दा बरदिन नुजोबबाथाय आरो दखानाव गरम बोथोराव बांसिन मोजां जायो खोमा ना गरम बोथोर जायो माइ गायनाय मानाय नै दाख्लै समावबो नोगोर मानसि जादोंमोनलै माइ हानायावबो ना माइ हानायाव बिदिनो पुरि रुथि बानायनो होयो आरो ना पुरि बानायो सिंग्रा बानायो गजा बानायजोबोलै गासिबो बानायजोबो बरिया माने गोदान बानायनानै हरो आरो ना जायो देरहासारनि गामियावबो बिदि मादैमोना साहा दखान होनानै बरिया न'खर संसार सलायो मोजाङै मा सोरबा सिख्लानि नांलाबाय थायो नोंसोरो हामा मिनिदो र' भिडिअ आंथ' दाना भिडिअ'नोसो जा बुंदों बेखौनो दोनगोन आं सोंथारबाय दे जेबो नङा बे पुरियाल' मोजां बानाय जों सासेयावनो गांबा जाना थांगोन दे बानायबाय था जल्दि गांबा उखैबाय जों हाला दे जेबो नङा दे मोजां गथ' गथायफोरा मादैमोन हाबा जाजोबबावबाय सानै जाबाय सानैल'सै दे बरिया मोजांनि बाथ्रा दखान होनानै गामियावनो ना सबबो नङा एसे सिगाङाव फैबा बिजामादैफोर जानो मोनगौमोन ना लेट जाबाय दे सावदो बे आरोना इउथ्सनि माबा मिटिं बेयाव मायबा संदों माथो मायबा जाहोहरदों खोमालै बेखौ बिना जाहैनोसै बेखौ मिथिथारबाय थौ मा संदों सोंनि खौलाय साहा लोंनो नों बानायदों बे मा ना बियो बेसे जागोन बेखौलाय बारा जाला माला मिथिङा काजलगावनिफ्राय खारै फैनानै आथिङा गावफ्राजोब्बाय देरहासारमोननिसिम मोनफैबाय बेनिफ्राय नै अर्गेनिक खेथि जोबोर मोजां न'आव गासैबो खेथिया बिसिना अर्गेनिक गोजा मोजां माथो गोथां जानाय नायनि लांनिलै आराम मोननायनो गोसथोनायनो अर्गेनिक लांनानै गोसथोनाय नायोबा खम सान्थि मोनगोन आंनो अर्गेनिक स्ट्रबेरि लाबोना फैदों ना देरहासार मालाय फानना फैसा मोनगोन गोसो बायदि खाना जादो
गोथावथार देरा सार अयथासार गोथाव देरा सार नै हमनाय नोंस्राथ' बिगुमाया है लांनोसै गोसथोनायनो बाय सेवनाय खोमालै नैयो नायनि गोसथोनायनो लांसैलै पेकेट दङ र' पेकेटाव माबानानै आखायाव सोनानै है जाबाय थाथ'ला लांनोसै ओइ पेकेट मोननै थाफैसै अयथासार गोथाव खाखांबाय नामा फानगासिनो हानाम फानहरबाय रा जोंनि फिनियानो लेट जोंना माला फानखो दिनै बेफोरबोथ' फानजानाय ना बेफोर फानजाया है जोंनोलाय मा गोरलै गोथां खोथा दङ गिदिर गिदिर जायोरा गिदिर गिदिर जायो नै बेबायदि स्टाइल जाजोबगोन आरो बियो डिजाइन बिनिफ्राय देरसिन फैयो नोंसोर खाद्रा माग्राफोरनि थाखाय बियो आं जोबोर मोजां मोनदों ओमफ्राय नों बेलेग जायगानिखौ जायोब्ला बियो फुरा रासायनिक होनाय गोजा आरो अर्गेनिक ना नों रासायनिक होनायखौ ओरैनो जारलाबायनो हाया नों गिनांगौ जायो मोनसे बेंखाखा मोनयो मार फ्लेभारफुल बेनि माबा फ्लेभारखौ मोनदों ना जानानै आरो मानसियाबो मोदोमजोबगोन आरो बेखौ जायोबा मानसि मोदोमलायगोननो बारा बुंना जाजानाय नङा खोमालै नै बिदिया गेब्लेया मोजां जायो बेस्ट बबेनि थाखाय साबसिन होनोबा बियो स्किननि थाखाय स्किना बिराद मोजां जायो माने खैरोम दैरोम गोखै बुस्थुआवनो स्किना मोजां जाखायो क्रिमफोरावबो बिराद होनाय नुयोना आं बेखौ गायहांनो नुनांगौथ' बे खाथों दे बाय रोंगोन इयो जों जानला मोनला हागोन बे खाथोसै अर्गेनिक हासार बेफोरनो गोजा बेफोरनो गोबोरखिनिफ्राय बेवहाय हा ओमफ्राय गोबोरखि एसे लगायो हा लगायो मेन बुस्थुआथ' माइरंनिफ्रायसो बानायो बेखौ माइरंनिफ्राय ओमफ्राय जुजाइबो दङ मेचिन जेबो गैया मिक्स बै रोसिफोरालाय रोसिफोरा जिखुनु जा 9थासो आइटेम दङ बेखौ मेन डक्टरासो मिथिगौ मा हिसाबै फानदो उदालगुरियावसो दंहैयो बानायग्रा डक्टरा बेखौ मा हिसाबै फानदो बियो पेकेटाव 600 थाखा गोग्लैयो बियो 600 गोलैयो माबाजों 20 केजि दङ इउरिया सुपार बिसोरजों माने समान खामानि होयोना माने इउरियाया बिजों गाजाबनो हायाब्रा माब्रैनि थाखाय होनोबा बे बुस्थुआ इउरियाया जाहैबाय डेड फार्टिलाइजार गोथै हासार बियो नोंनि हाया थैलांगोनसो ओमफ्राय प्लास बेजों लोगोसे नोंनि देहायाबो नस्थ' जागोन थैलांबाय थागोन औ मानसियाबो थैलांनायनि लामायाव थांखागोन आरो नैबे जाहैबाय हानि हिउमासखौ बारायहोगोन आरो हानि जिउसाफोरखौ बारायहोगोन जोंना खेथि मावनायफोरा हायानो जेबो जाला आरो ओरै गोरा गुफुर रज'ना थाबाय नैबे हासारजों 5 बोसोर नांगोन होनबा नोंसिनि हाखौ रिकभार खालामनो बे हासारखौ गारजोबनो हायो आरोना 1 हेक्टराव 5 कुइन्टेल होनांगोन माने बोसोरावहाय गैयाबाबो 10 कुइन्टेलसो गारनांगोन आरो थांखुमैजोबगोन ना बे हाया 5 बोसोर नांगोन हयथ'बा बिनि सिगाङावबो जानो हागौ बेबायदि आरो गोबां हा दं जोंनाव थैना दंजोबो जेबो जाला माने 5 बोसोरनि उनावहाय बे हाखौ नायदो आरो गोसोम जाखांबोजोबगोन आरोना ओमफ्राय हाया दाथ' नोंसिनियाव हालेवबा हाथर गिदिर जागोन ओमफ्राय बे बुस्थुआ हाया फ्रुस जालांजोबगोन आरो हाथर जानायनि मानसिफोरखौ साननानै नाय नोङो गोदोनि मानसिफ्रा 100 प्लास जोरोमोन दानि मानसिफ्रा 60-70 बिनि मेन खारनानो जाहैबाय रासायनिक बुरजा गोबोरखि मोनदोंथ' बेफोरसो मेन हासारा दा बेजोंनो मिक्स खालामनानै बानायगासिनो आरोना न'आवबो जोबोर मोजां दङ लकेल लाइ लाफा कन्टिनिउ माबा जागासिनो न' खामानि जागासिनो थांसैथ' बिराद दोनना फैयो ससे खारबाय मेंबाय ओमफ्राय आथिं खरा जाजोब्बाय दासो एसे मोजां मोनबाय बेबादि जाना होनानै मोजां मोनबायलै दोनथ'नोसै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो जय हिन्द